नरेन्द्र मोदीआ बीजेपीनि बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवबाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ बेखेवबाय बीजेपीनि बिसायख'थि इस्ताहार। बीजेपीनि आफादगिरि जे.पी. नड्डा, नखर मन्त्री अमित शाह, रैखाथि मन्त्री राजनाथ सिंह, राङारि मन्त्री निर्मला सीतारमणनि बाहागो लानायाव नरेन्द्र मोदीआ रबिबार खालि बिसायख'थि इस्ताहार बेखेवदों। मख'नो गोनांदि बीजेपीआ गावनि इस्ताहारखौ संकल्प पत्र मुं दोन्दों। बे इस्ताहार एबा संकल्प पत्रआव बीजेपीआ नोगोरारिफोरनो माखासे रादायफोर होदों। रामायण उत्सव फालिनाय, अयोध्यायाव बांसिनै जौगाथायनि खामानि मावनाय, जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानाय बायदि बायदि रादायफोरजों लोगोसे बीजेपीआ फिन गोहोआव फैयोब्ला इउनियन सिभिल क'ड सुंद'यै इउसिसिखौ मावफुंगोन होन्नानैबो बीजेपीआ इस्ताहाराव लिरदों। वान नेशन वान इलेक्शननि खामानियाबो सोलिगासिनो थागोन। रेलवे दावबायनायाव वेटिं लिस्टनि जेंनाया जोबगोन। सा-सानजा ओनसोलाव बुलेट ट्रेननि खामानियाबो सोलिगासिनो दं होन्नानैबो बीजेपीनि इस्ताहाराव लिरदों। मख'नो गोनांदि बीजेपीनि संकल्प पत्रआव लाइमोनफोर, आबादारिफोरनि आरो आइजोफोरनि जौगाथायारि हाबाफोर लानायनि बाथ्रा बुंदों। बेनि अनगायैबो ना फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय बीमा एबा इन्सुरेन्सनि राहा, एकालव्य बिद्यालय खुलिनाय, एसटि, एसि आरो अबिसिफोरनि जौगाथायनि खामानि मावगोन होननानै रादाय होदों। 2022 मायथाइयाव भारतआव अलिम्पिक गेम्स खुंनाय, आइजोफोरनि थाखाय 3 कौटि दिदि बिथांखि बायदि बायदि रादायफोर होदों। नरेन्द्र मोदीआ बीजेपीनि बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवबाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ बेखेवबाय बीजेपीनि बिसायख'थि इस्ताहार। बीजेपीनि आफादगिरि जे.पी. नड्डा, नखर मन्त्री अमित शाह, रैखाथि मन्त्री राजनाथ सिंह, राङारि मन्त्री निर्मला सीतारमणनि बाहागो लानायाव नरेन्द्र मोदीआ रबिबार खालि बिसायख'थि इस्ताहार बेखेवदों। मख'नो गोनांदि बीजेपीआ गावनि इस्ताहारखौ संकल्प पत्र मुं दोन्दों। बे इस्ताहार एबा संकल्प पत्रआव बीजेपीआ नोगोरारिफोरनो माखासे रादायफोर होदों। रामायण उत्सव फालिनाय, अयोध्यायाव बांसिनै जौगाथायनि खामानि मावनाय, जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानाय बायदि बायदि रादायफोरजों लोगोसे बीजेपीआ फिन गोहोआव फैयोब्ला इउनियन सिभिल क'ड सुंद'यै इउसिसिखौ मावफुंगोन होन्नानैबो बीजेपीआ इस्ताहाराव लिरदों। वान नेशन वान इलेक्शननि खामानियाबो सोलिगासिनो थागोन। रेलवे दावबायनायाव वेटिं लिस्टनि जेंनाया जोबगोन। सा-सानजा ओनसोलाव बुलेट ट्रेननि खामानियाबो सोलिगासिनो दं होन्नानैबो बीजेपीनि इस्ताहाराव लिरदों। मख'नो गोनांदि बीजेपीनि संकल्प पत्रआव लाइमोनफोर, आबादारिफोरनि आरो आइजोफोरनि जौगाथायारि हाबाफोर लानायनि बाथ्रा बुंदों। बेनि अनगायैबो ना फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय बीमा एबा इन्सुरेन्सनि राहा, एकालव्य बिद्यालय खुलिनाय, एसटि, एसि आरो अबिसिफोरनि जौगाथायनि खामानि मावगोन होननानै रादाय होदों। 2022 मायथाइयाव भारतआव अलिम्पिक गेम्स खुंनाय, आइजोफोरनि थाखाय 3 कौटि दिदि बिथांखि बायदि बायदि रादायफोर होदों।